नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों गासै बिटिआरनि रायजो राजा आरो आसामनि रायजो राजाफोरखौ एसे मिथिहोनो गोसो जादों जे थांनाय 23/4/2024 एप्रिलनि मोनानि 12 एबा 11 रिंगासोआव नेपालपारा बिसिडिसिनि सिङाव थानाय बिपिएफनि जे बिसायख'थिनि मावख' बे मावख'खौ सोरबा सिनाय मोनै उदखारिफ्रा सावनानै थांदों। दा बे सावनानै थांनायखौ दतमा ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै आङो बेखौ गोख्रों रावजों सोंखारिनो गोसो जादों। मानो होनना बुङोबा दतमा ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि मानिजाथाव महिला ब्रह्म मानाव गेदेर बिथाङा जेबो साखि साबोद गैयाबालानो जोंनि ब्लक एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बिनि दायनिगिरि साजायनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। बेनिखायनो आं खावलायो बिथांखौ, बिथाङा खुनु साखि साबोद गैया, रावखौबो नुवा हसिया मोनसे गणतन्त्र देशआव सोरबा मोनसे पार्टिखौ एबा सोरबा मोनसे दोलोखौ बे रोखोमनि बदनाम होनानै ओनसोलनि गेजेराव गुबुंले बारहावा बारहोनो नागिरनायखौ जोंनि दोलोआ आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया मालाबाबो जों लुबैया। नाथाय बिथांनि बे बिबुंथिनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनो हायो जे बिथांमोना फैबाय थानाय लकसभानि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव देरहानायनि खुनु सम्भाबना गैया, जायनि थाखाय बिथांमोना गावनो गाव गावसिनि मावख'खौ सावनानै गुबुन मोनसे गणतन्त्रखौ मोजां मोनग्रा, गणतन्त्रआव स्थायि सान्थि गायसनग्रा मोनसे दोलोखौ बिथांमोना बाहाय दोषारोप खालामदों। आं बिनिखायनो बिथांखौ बे खौरांनि बिजों खावलायो, जिहेतु बिथाङा नुवाखै, दायनिगिरिखौ रावखौबो नुवाखै, बिथाङा नुदोंबा सोर मावदों बेखौ थोंजोङै जोंनि पुलिस प्रशासननि गेजेरजों आयेनगत भाबै साजा होनो हागोन आरो बेखौ जोंबो लुबैयो। दा बे समावहाय आं बिथांखौ बेखौनो खावलायबाय, जाहाथे नोंथांमोनहाबो गणतन्त्रखौ दहाय होनानै जोंनि बे ओनसोलाव जाहाथे सान्थि बजाय लाखिनानै फैबाय थानाय लकसभा जे बिसायख'थि बेखौ गाहामै गाहाम रायजो राजाया गाव गावनि बिबेक बादियै, गोसो बादियै जायनो होयोबा गणतन्त्रआ गायसनजागोन, जायनो होयोबा जों सान्थि लाबोनो हागोन, जायनो होयोबा जों जौगाखांनायनि हाबा मावनो हागोन, बै बिजाथिखौ बासिनानै जाहाथे रायजोफोरखौ सायख'नो खाबु होयो। आं बिनि थाखायनो बिथांमोनखौबो खावलायबाय आरो बिथांमोना इयुनाव बे रोखोमनि नुवाखैना माबा मोनसे दोलोखौ दुसिनायनि एबा दाय होनायनि खुनु मोन्थाय गैया, बिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। आरो नोंथांमोना नोंसिनि बे कार्यकर्ताफोरखौ, नोंसिनि मावथिफोरखौ जे हुसियारै लाखि, जाहाथे बे रोखोमनि गावनो गाव बे रोखोमनि खामानिखौ मावनानै गुबुनखौ दाय जाबसिना। नोंथांमोननि खौरां बिजोंजों बेखौनो क्लियारिफिकेसन होदों जे जाहाथे बिथांमोना इयुनाव जोंखौ बे रोखोमनि दोषि खालामा आरो दोषि खालामनायनि मोन्थाय गैया। बिथांमोना गणतन्त्रखौ दहाय होनानै जाहाथे सोरखौबाफोर जुदि बिथांमोना नुदोंबा बा सोरनिबा सायाव बिथांमोना आइ उइटनेस जानो हानाय केपासिटि दंबा थोंजोङै बिथांमोना पुलिस प्रशासननि दारै बा खुंथायनि दारै बेखौ बेबस्था लानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। आं बिथांमोनखौ ओंखायनो हुसियारि होयो, सांग्रांथि होयो जे इयुनाव बे रोखोमनि जोंखौ नुवा हसिया बा साखि साबोद गैयाबालानो जुदि बेबायदि जोंखौ गाब फुननो सानोबा, दाय खालामनो सानोबा, जों बिथांमोनखौबो आयेननि फारसे आयेनजों लोब्बा लाखिनानै आयेनखौ दहायना बिथांमोननि सायावबो जोङो मोनसे बेबस्था लागोन, जाहाथे बिथांमोना इयुनाव जोंनि मानसिखौ बेबायदि दुसि खालामा, जोंनि दोलोखौ दुसि खालामा आरो खालामबाय थायोबा जोंबो आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन।